गिख्रंथाव रादाब गिख्रंथाव अर खामनायनि जाथायजों सुबुंफोरनि जिउ खहा स्निथि थाला बिल्डिं फ्लेटआव गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव नखरसेनि साथाम सोद्रोमाफोरा जिउ खहा नंगौ बे गिख्रंथाव अरनिफ्राय गावनि फिसाफोरखौ रैखा खालामनो नाजानायाव बिफाजों लोगोसे फिसाफोराबो जिउ गोमायो बे गिख्रंथाव जाथाया जादों दिल्लीनि द्वारकायाव जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै दिल्लीनि द्वारकानि सेक्टर 13 नि साबान एपार्टमेन्टआव स्निथि थालानि एपार्टमेन्टआव अर नांदोंमोन बे समावनो साथाम सुबुङा गिनानै स्निथि थालायाव थानाय गावसोरनि एपार्टमेन्टनिफ्राय बाज्रुमदोंमोन जायनि जाहोनाव साथामबो जिउ गोमायो मिथिनो मोननाय बादिब्ला सानै गथ'फोरजों लोगोसे बिसोरनि बिफायाबो अर खामनायनिफ्राय गावसोरखौ रैखा खालामनो बालकनिनिफ्राय बाज्रुमदोंमोन आरो गोब्राब जोखोम जायो लोगो लोगो बिसोरखौ आकाश देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन नाथाय देहा फाहामगिरिया जिउ गोमाबाय होननानै फोसावो गुबुन फारसेथिं जिउ गोमानाय फ्लेक्स बोर्ड फालांगिरि यश यादवनि बिसि आरो बिनि बियादैयाबो गोब्राब जोखोम जादोंमोन बिसोर सानैखौबो देहा फाहामसालियाव गोख्रै थिसननाय जादोंमोन बेनि उनाव जाथाय थिलिसिम पुलिस बिफानजों लोगोसे दिल्ली अर खोमोरग्रा सिबिथायाबो सौहैयो आरो अर खोमोरनो नाजायो सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला अर नांनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं